एक्शन डिबि सासन आरो मोनबावाखै लावथि ओमफ्राय बिथांमोनाबो माने खारग'नो हानाय नङा आरो हेल' लोगोफोर गिबियावनो गासैखौबो बरायहरबाय आंनि गोदान भिडिअ'आव लोगोफोर दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नायलांग्रोदो लोगोफोर बिथांमोनाबो माने खारग'नो हानाय नङा आरो दा बिथांमोननि बुंनाय मथेबा माखासे बर' राइडारफोरबो दं होननानै जों खोनानो मोनो बिथांमोननि खुगानिफ्राय आरो जायफोर बिथांमोननि माखासे साप्लाइमेन्ट बिथांमोना माने प्लेटआव थायो जाहैदों माने थाखा फैसा गोनां गारि गुरा गोनां नायदो ओमफ्राय हा क्लास 12आव बबे कलेजाव फरायो होननानै हा ओमफ्राय गामिया फुटबलजरा बेसेबां जाखो बे गुवाहाटियाव फैनाया हा ओमफ्राय बे खामानियाव खेबनैसो थांदो बिदि हा सोरजों मा हारिजों थांदों बर' गोजा अबेनि बर'फ्रा अबेनि मा मावो हा बे बेसेबां होलांखो माने सासे सेंग्राया 10,000 खरि हा ओमफ्राय मा हटेलाव थायोना सोरबा न'आव थायो हा हा हटेलाव थायो बेनिफ्राय गुवाहाटियाव नों माबोरै फैजेनखो ओमफ्राय नोंसोरखौ बे खामानियाव सोर फाथायो सोर लेंहरो खिथालाय ओमफ्राय सोर बिदि माबा खामानियाव बाहायखो नोंसोरखौ फिसा माबा दा नोंसोरखौ फाथायग्राया मा नाम फिथा दा न'आव थांफिनना फरायगोन ना मागोन नों माला थांगोन हा डाइरेक्ट नोंसिनि आइ आफाखौ बे भिडिअनि गेजेराव लिंहर गामिनि गेजेराव नोंसिनि न'खरनि मानसिखौ गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट नों मोनथिना मोनथिया गामिनि हा दे खिथा नोंखौ सोर लिंहरा मोखा थिखां ओमफ्राय बे खामानियाव नोंसोर बेरायनानै लाजिना लाजियाखै नोंसोरो हा दिनै बेसेबाङाव फैदोंमोन बेसेबाङाव होगोन होननानै लिंहरदोंमोन नोंखौ हा माथो बेसेबां होगोन होनदोंमोन हा जायगा हटेलाव थानो होननानै लिंहरदों आरो हा सोर लिंहरनाय हा बिनि हौवाया मा नाम खिथा राज अबेनि बियो दे फार्स्टमा खिथा गामि ओरैनिफ्राय बोरै फैजेननाय खिथा दे खिथा दे खिथा आंनि नामा जुनालि बिफानि नामा कलि ओमफ्य धोरोमा उदावस्रि काजलगाव हा आंनि नामा जुनालि ओमफ्राय बिफानि नामा कलि ओमफ्राय बिमानि नामा उदावस्रि आं काजलगावनि आं गुवाहाटियाव बेरायनो होननासो फैदोंमोन ओमफ्राय गाज्रि खामानियाव थानाय खेबनै जाखो हटेलाव थानाया बबे हटेलाव थादों खिथा हरसे थाखायो हटेलाव नामा हा हा दसेयाव 5,000 ओमफ्राय 5,000 थाखाखौ नों मा खालायखो रुम थानायाव ओमफ्राय बिदिनो थांखासिगोन आरोना
देहा फाननाय देहाखौ फानबाव हालाराव सायोमोन हा हालाराव सागोमोन बेनोथ' जेनेबा नोंसोरो 5,000नि होदावबाय नालाय जेनेबा बे जाय मानसिफ्रा फैदों बिसोर बर' दा हा सेंग्राफ्रा बहानि सेंग्राफ्रा हा बहानि आं सिनाया बबेनि सेंग्राफ्रा खिथा सिखादों हा हा बहानि मा बङाइ मा गामिनि सेंग्राया बारा मिथिया बिसोर गासिबो आरो ना माने 5,000 10,000 थाङो आरो बिसोरो 5,000 10,000 बुझिबाय ना 5,000 10,000 बिसोर गामियाव थांफिनसिगोन ना बिसोरो हा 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 माने बिसोरखौ माने मोजाङै बुबासो माने खिथागोन आरो जायगा 5,000 10,000 थाङो आरो बिसोरो माबायाव 1 घन्टायाव 5,000 नामा हा बेसेबांथो हरसेयाव बोरैथो 5,000 लाखो हा बेसेबां दसेल' 5,000 मिनिलायदोंसो बिसोर बुजिबाय ना मिनिलायदों आरो गिबियावनो नैबेखौ सोंग्रोसिगोन आरो जोंनिखौ फारसेनिफ्राय गामिनिफ्राय आरो बिमा बिफानि नाम आरो गामिनि माखासे सानैसोनि नामखौ खिथा आरो नोंस्रा न'खराव साबेसे दं आरो नोंनि नामखौ खिथा दे खिथार' माबा बिदि खामानिखौनो जों माबाखायाबा मा होनांगौ हा जों गथि साफिन बावखायाखै ओमफ्राय जों मा मावगोन गोसा बुं ओरैनो बेबायदि गाज्रि खामानियाव खेबबेसे जाखो थांनाया हा खननैल' थांदों खननै ओमफ्राय बेसेबां लाखो फैसाया हा 10,000 20,000 सासेनाव 10,000 सासेनाव 20,000 मा जाथि बिसोरो बर' बहानि हा आं हिसाब खननै खालामो एक्सन डिबि सासन आरो मोनबावाखै लावथि मानो खारनाय खिथालाय देलाय नै मानो खारनाय खिथा मानो खारनाय खिथा दे मानो खारनाय खिथा दे बिदिना दे बसिना दे दे मानो खारनाय खिथा मानो खारनाय खिथा एसे मोजां मोजां मुखुबा मा दं दे खिथा खिथा हा गोसा नों बेबो मोनगोन बेबो मोनगोन थगायग्रा थांना थाङाखै खिथा थांना थाङा बिसोरो थाङो दा हा थांना थाङाखै बे खिथा बेथ' मोनखागोन दे खिथा दे थाङो दा थाङो थाङा थाङा खिथा डेन्जार बुस्थु आरो बिसोरना माने खुगा सिया माने दा मोनायाव हरनि 12ता 1टायाव जोंनि बर' सिख्लाफ्रा हटेलाव थाग्रा माने दसे समावनो 5,000 10,000 बिसोरो दसे समावनो 5,000 10,000 बिसोरो जोंनि बर' नैबे बर' गथ'फोर आरो बेखौ जोङो दिनै गुवाहाटियाव थानाय एक्सन डिबिफ्रा हमनानै मोनो गासिबखौबो दा बिसोरनि बिमा बिफा दंना गैया गामि दंना गैया नै हा मोनजादोंना मोनजायाखैमोन गाननो मोनदोंना मोनाखैमोन थाखा फैसा मोनाखैमोन ना फरायाखैमोन बेखौ बुंलांनांगोन नोङो नङाबाथ' हरनि 12ता 1टायाव एक्सन डिबिनि अपारेसन गुवाहाटियाव
माने गाज्रि देहा फाहामग्रा आरो जाय बिथांमोननि माखासे चेनेल दंबावो बिथांमोना जाय लिंकआव फैयो बिथांमोननि मुंखौ जों लाजोब्बाय बिथांमोनाबो माने खारग'नो हानाय नङा आरो दा बिथांमोननि बुंनाय मथेबा माखासे बर' राइडारफोरबो दं होननानै जों खोनानो मोनो बिथांमोननि खुगानिफ्राय आरो जायफोर बिथांमोननि माखासे साप्लाइमेन बिथांमोना माने फ्लेटआव थायो जाहैदों माने थाखा फैसा गोनां गारि गुरा गोनां नायदो गुवाहाटीयाव माने साब्रै सिख्ला हमजालायबाय लोगोफोर एक्स इन्डिफोरा हमदोनो साब्रै सिख्ला माने देहा फानग्रा माने गुबुन हारिखौ बिदि खोनायानो माथो रावखौबो माने बर'खौल' माने बिदियाव बिराद एक्सपार्ट नामा बर'फोरा गुबुन हारिखौ माथो बेबायदि खोनायानो माथो बेबायदि सोरबा हमजानाय माबानाय खारनाय बारा इदि सम खोनायानो माने बर'खौल' बांसिन खोनायो माने मा जागोन गुबुन हारिखौ माथो बेबायदि खोनाया खालि बर'खौल' खोनायो माबा मबाइल माने फेसबुक नायबानो माने सोरबा हमजानाय सोरबा सोरजोंबा खारनाय सोरबा हौवा थाखानायजों खारनाय माने बर'खौल' खोनायो नुयो जोंहासो माने बोरैबा मोनलाबायो बर'फोरखौ बिदि खोनाबा गावनि जातिखौ बिदि खोनाबा जोंहासो लासिं सिं मोनलायलायो खालामग्रा मानसिया लाजिया जोंहासो लाजिनो ओंखारो मा जाबावगोन बर'फोरनि सिख्ला हिन्जावफोरखौ मा बुंबावनो बुंबाबो लाया बारासिनसो खालामना खोथैयो माने नों हायोना आं हायो माने बर' हिन्जावानो जा माने सिख्लायानो जा माने माबा जामारखो बिसोरो माने सोरबा माने गैरा बांगालजों माबानानै हमजानाय सोरबा आरो देहा फानग्रा माने सानफा एफा माने बारायलांगासिनो दं मा जामारखो बर' सिख्लाफोरा हिन्जावफोरा सोरदोबा खारनाय सोरबा गथ' थाखानानै गारना थांनाय सोरबा आरो हौवा थाखानायदोनो आरो थांफिननाय मादै जामारखो माने बर' हिन्जावफोरा सिख्लाफोरा माने सानफा एफा बारायलांगासिनो दं माने सोरबा गैरा बांगालजों हमजानाय सोरबा आरो देहा फानग्रा जायबा माने बिसोरखौ बे खामानियाव माने सोना होग्रा रायलायना होग्रा बेफोरखौ माने हमनांगौ दसेयावनो माने 5,000 10,000 मोनो लोगोफोर बे खामानियाव सोरबा 5,000 10,000 गावसोरनो बुंदो लोगोफोर 5,000 10,000 फानो मोननो बिसोरो दसेयावनो 5,000 10,000 माने बेलेग खामानि गैला आरो थारमाने बेयावसो माने बिराद आरो बेलेग खामानियावबा गैया माने दाने सोरबा माबा हारिखौसो माने लासिं सिं खालामबाय नोंसोरो बर' नाम दा नोंसोरखौ माने गामिनिफोरा मा होनगोन न'खरनिफोरा मा होनगोन न'खरनिफोरासो लासिं सिं गामिनिफोरासो लासिं सिं मा मोखांजों ओंखारबावगोन दा नोंसोर न'निफ्राय माने जातिखौबो बरनाम खालामो गामिखौबो स' आं लोगोफोर भिडिअखौ माने बारा गोबाव खालामला बारा बुंनो गोसो गैया लोगोफोर स' बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन टाटा बाय बाय